खुलुमबाय फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सानसेखालि सासे उकिलनाव थांनानै गावनि फाइल मोनसे उकिलनो होनानै गसंनानै नेबाय थाबाय आरो मानसिया गुफुर गेन्जि माबा जिला जुथाबो दोङो गेन्जिया ओमफ्राय धुति गांसे गाननानै थांदो आरो खर'आव माने फाग्रि खानानै थांदो आरो बे मानसिखौ नुनायावनो सिनायो जे आबाद मावनाय मानसि होननानै आरो माबा मोनसे टेनसनाव माने दं बे मानसिया माबा हाफोरबो हाब्रु नांलानायबो दं गस्लायाव। बिनि उनाव उकिला बे फाइलखौ लानानै बिखौ होनबाय नोंथाङा सानब्रै उनाव फै आं नोंथांनि केसखौ फरायग्रोनांगोन मा रखम मा जानानै दं होननानै। बिदि होननायाव बे मानसिया खोब स्पिडआव बे न'निफ्राय ओंखारलांबाय। जेब्ला सानब्रै जाबाय सानब्रैनि उनाव आरो फैबाय बे मानसिया थिग बिदिनो खोब स्पिडआव फैदो आरो खोब टेनसनाव माने फैदो बे मानसिया। बिनि उनाव उकिला होनबाय खाथियाव थानाय सियाराव नोंथाङा जथ' दसे। ओमफ्राय उकिला होनबाय बिखौ नोंथांनि केसखौ आङो स्टाडि खालामजोब्बाय। उन्दैयावनो नोंथांना बिमा बिफाया गोमालाङो आरो नोंथाङानि फंबाय सासेल' दं आरो बे फंबायखौ नोंथाङा उन्दैनिफ्रायनो खोब अननानै निजिया फरायालासिनो नोंथाङा जेसेबां खस्थ' मावनानै माने फरायनानै दिनै इन्जिनियार जादों बियो आरो उन्दै समाव खनसे गेदेर एक्सिडेन्टबो जादोंमोन नोंथांनि फंबाया आरो बै समाव नोंथाङा नोंथांनि किडनिबो मोनसे बिनो होनानै दाबो थांनानै दं। जेब्ला एक्सिडेन्ट जादोंमोन गामियाव हस्पिटाल गैयिनि थाखाय नोंथाङा फाफ्लियाव लानानै 5 किल'मिटार गोजानाव नोंथाङा लाना थांनानै हस्पिटालाव खोन्थिहैदोंमोन। बिदिनो नोंथाङा दा केस होनायनि मथै सानब्रैसो सिगां बे मानसिया फ्लेट गंसे लादो सहराव आरो सिगां नोंथांनो गामियाव फैसाबो हरबाय थायोमोन नाथाय दा बिथाङा बुंदो जे फैसा हरनो हाथ'ला बै फ्लेटनि लन सुखायनायावनो बिनि दरमाहानि फैसाया खालि जाजोबो। उल्था आरो नोंथांनि सिगाङाव होनदो जे गावनि भागोनि जि खा सम्पत्ति हा हु दं बेखौ फाननानै गावनो फैसा हरनांगौ। बे जाबाय नोंथांनि केस आरो दा नोंथाङा केस बेखौनो होदो जे बेदि गाव बायनाय फ्लेटआ बिनि आधा भागा नोंथांनि नामाव जानांगौ। मानोना बियो नोंथांनिबो माने हेफाजाब होनायावसो बे फ्लेटखौ बायनो हादों। बिनि थाखाय नोंथांनो स्टे नांगौ। बिदि होननानै उकिला बे मानसिखौ सोंबाय नंगौना नङा आं होननाय खोन्थाया। बे मानसिया खोब मोदै रथ' रथ' गनानै होनबाय नंगौ आं बेखौनो दा केस होनो नागिरदों। उकिला बे मानसिखौ खोब मोजाङै गावनि खाथियाव थानाय दै गिलासखौ बै मानसिनिसिम हरबाय आरो दैखौ लोंनो जासिबाय। दैखौ लोंग्रो बिदि होननायाव बे मानसिया खोब माने आथुर दैखौ लोंनानै गावनि मेगन मोदैखौ हुगारनानै बे उकिलनि सिगाङाव बुंबाय दा आं मा खालामनो? आं इमान अननोमोन इमान खस्थ' मावनानै बिखौ दिनै इमान गेदेर साख्रियाला बानायबाय। आंनि किडनि मानि आं बिनो होनानै बिखौ फोथांनानै लाखिबाय आरो दिनै आंखौ बिदा होननानै एसेबो मानिया सब गावनि इस्सा मथै जि इस्सा बेखौनो मावदो। अन्तत' आंनो खरसा जानो न'आव एसे फैसा हरनो थाखायबो दिनै बिहा
फैसा गैया आङो निजे जाया गारा बिखौ दौनानै फरायथो होननानै मोजां जाथो होननानै लाखिदोंमोन बिदि होननायाव उकिला होनबाय नोंथांनो आङो केसखौथ' होगोन स्टेखौ लानानै होगोन नोंथांनो नाथाय नोंथाङा दि बै जाया गारा बिनो माने जाहोदोंमोन नोंथाङा दि नोंथांनि किडनि मोनसे बिनो होदोंमोन नोंथाङा दि इमान बिखौ अनदोंमोन बै अननाया फैफिनगोन नामा आंनि फालनिफ्रायसो आं बुंदो दे नोंथाङा न'आव थां नोंथांनि गथ' गथायफोरखौ फरायहोनायाव नोंथाङा हेल्प खालाम नोंगो नोंथांनि फंबाया नोंथांजो गाज्रि खालामदो नोंथाङा जोबोद मोजां साननानै खामानिफोरखौ मावदोंमोन नाथाय नोंथांनि फंबाया गाज्रि माबायाव थांबाय बियो बेखौ नोंथाङा गारदो बियो जि खालामो खालामथोसै नोंथाङा केस होनायनिख्रुइ नोंथाङा नोंथांनि फिसाला फिसाजो जि दं बिसोरखौ मोजाङै फरायहोनो नाजा नोंथाङा केस होनानै जोबोद सम नोंथाङा माने गाज्रि जालांगोन बेनिखायनो आं सानदो दि नोंथाङा नोंथांनि फिसालाफोरखौ मोजाङै फरायहोनो नाजा बिदि होननायाव बे मानसिया उकिलनि आखायाव थानाय कागजखौ जि फाइल दंमोन बे फाइलखौ माने सेख'नाय रखम लानानै बै माबानिफ्राय ब्लड ओंखारलांनायसै आरो ओंखारलांनानै बे उकिला सानबाय बे रागा जानानै थांदो बेलेग उकिल हमैलायसिगोन होननानै नाथाय 20 बोसोर उनाव बै एखे अफिस आरो बै एखे मानसि नाथाय बैसोफोरा एसे 20 बोसोर बारा जालायबाय आरो एसे माने बोरायबाय आरो उकिलाबो एसे बोरायबाय बै मानसियानो सासे सेंग्रा गथ'जो माने बै अफिसाव हाबफैबाय आरो बे खालि बिनि मोदोमाव हा थोबसेबो गैया मोजां साफा ड्रेस गाननानै फैदो आरो बे मानसिया फैनानै उकिलखौ खुलुमबाय आरो बुंबाय जे सार आंखौ सिनायनो हादोंना बे उकिला होनबाय आंथ' सिनायनो हायाखै बिदि होननायाव बे मानसिया होनबाय फार्स्टआवनो नोंथाङा बे लादु मोनसे जाग्रो नोंथांनो आङो दिनै लादु होनो थाखायसो फैदो बे उकिला लादु मोनसे आखायाव लानानै बे मानसिखौ सोंबाय मानि लादु बियो सानसेखालि आङो नोंथांनि खाथियाव आंनि फंबायनि केस लानानै फैदोंमोन आरो नोंथाङा आंनो खालि मोनसे बेलेग लामाखै थांनो थाखाय नोंथाङा आंखौ थिनदोंमोन आरो खोब मोजांनि बाथ्रा नोंथाङा दि बै समावनो आंखौ बै लामाखौ माने आं जि लामाजों थांनो नागिरदोंमोन बै लामाखौ सोलायनानै नोंथाङा आंनो बेलेग लामा दिन्थिनायनि थाखाय आरो दिनै नै आंनि खाथियाव थानाय गथ'आ आंनि फिसाला डाक्टर जाबाय आरो दा गामियावनो मोनसे हस्पिटालबो खुलिदो गावानो आरो बिनि थाखायनो आं बेनि जेसेबां माने दिनै माबोरै डाक्टर जानो हादों नोंथांनि थाखायसो नोंथाङा जुदि बै खालि आंनो बै लामाखौ खोन्थियामोनबा दिनै आंनि फिसालायाबो डाक्टर जानो हानाय नङामोन जानो हागौ गतिके रायजोफोर जायखिजाया नोंथांमोनखौबो बहुतानो हमना ला मोजां गाज्रि होनो बा माब्लाबा नोंथांजों अन्यायबो मावो नाथाय बेखौ मेगन मिसिबनानै खोनासंनानै था रावजोंबो उल्था होनफानो लागा जेबो दरखार गैया बा सोरजोंबा नांलायनो गोनांबो दरखार गैया मानसिया बेफोरबायदि खामानियाव बांसिन माने निजेनि सम नस्थ' जायो निजेनि माने माइन्डसेटफोरा खेलिमेलि जालाङो नोंथांनि प्लेनफोरा खेलिमेलि जालाङो बेनिखायनो सोरबा फंसे बुंदो खोनासंनानै था बिजों जेबो उल्था होनफिननो गोनां बा नांलायफानो गोनां जेबो दरखार गैया
जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।